मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय भालागुरि गामिनि आर'नाइ मुंनि मोनसे आफादा इटा बानायग्रा कम्पानिखौ खुलिदों। भालागुरि गामिनि समाज सिबियारि लुथुमनि दैमारिया BPCS मुंनि इटा बानायग्रा क्वारिखौ बेखेवना होयो। आर'नाइ मुंनि मोनसे आफादा फोरमायनाय बादिब्ला बे क्वारिनिफ्राय रायजो राजाफ्रा इटाखौ 9 निफ्राय 10 रांनि गेजेराव मोनो। लोगोसे इटाखौ नांगौ जायोब्ला नोंथांमोनहा नैबे मबाइल नम्बर 8472020386 आव थोंजोङै खौरां लानो हागोन। नब्लां बेखेवनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जोङो आर'नाइ हानजा जादों साब्रैजों लोगो नांनानै जोङो बेयाव आर'नाइ आफादा जोङो इटा बानायनो थाखाय थांखि लादों। इटाया जाहैबाय सिमेन्ट आरो अन्थाइ। बेयाव सिमेन्ट आरो अन्थाइजों बानायनानै जोङो इटाखौ फाननाय जागोन। बेनि थाखायनो जोङो मेचिनबो लाबोबाय। बेनि थाखायनो जों दिनै नब्लांखौ बेखेवबाय। इटा बानायनायनि बाजेट माने बेयो जाबाय इटा बानायनायाव नेमखान्थि दङ। बे नेमखान्थिया जाहैबाय जोंहा इयाव अन्थाइया मोननै रोखोमनि दङ। मोनसेया एसे गेदेर, मोनसेया गिदिर आरो बेजों लोगोसे सिमेन्टखौ मिलायना होनांसिगोन। रायजो राजाफोरखौ जोङो खावलायनो सानो जे रायजो राजाफोरा जोंनि खामानिखौ जाफुंसारनायनि थाखाय बा जाफुङो होननानै जाहाथे बिथांमोना खाथियाव मोननायजों लोगोसे जोंखौ अननानै जाहाथे जोंनि इटाफोरखौ बायनानै लांफैयो। बिनि थाखाय जोङो रायजो राजाखौ गोरबोजों खुलुमनायजों लोगोसे खावलायो। जोबनायाव जोङो जोंनि कन्टेक्ट नाम्बारफोरखौ होनाय जादों। बे कन्टेक्ट नाम्बारखौ बे निउसनि गेजेरजों मोननाय जागोन। नोंथांमोना सोरबाफोर गोसो गुदुं एबा इटा नांगौ दङब्ला बे कन्टेक्ट नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन। दखना जि जोम गाननो मोजां मोनग्रा बर' हौवा हिन्जावफोरनि थाखाय मोनसे जोबोरैनो गोजोनथाव खौरां। F&F क्लथिं गलाया फैगौ बैसागु फोरबोनि थाखाय समायना रमायना दखना, जोमग्रा सादोर, ब्लाउज आरो हौवाफोरनि थाखाय आर'नाइ, गामसा, शार्ट बायदि रोखोमनि गानग्रा जि जोमखौ नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों। बेजों लोगोसेनो बर'नि जुलियाव नांगौ जानाय हौवा हिन्जाव गोदाननि गासै गानग्रा जोमग्राफोरखौबो बे गलायाव मोनगोन। गसाइगाव टाउनजों नांजाबनाय राजापारानि गार्लस स्कुलनि अपोजिटआव थानाय F&F क्लथिं गलायाव बर'नि गाब गोनां समायना रमायना ड्रेसफोरखौ गोसोनि लुबैनाय बायदि मोननो हागोन। लोगोसेयैनो गोसो गुदुं सुबुंफ्रा गावनि मोजां मोननाय ड्रेसफोरखौ F&F क्लथिं गलायाव जायखिजाया सानावनो लांफैनो हागोन। नोंथांमोना F&F क्लथिं गलायाव जि जोम, आर'नाइ आरो गानग्रा ड्रेसफोरखौ लांफैनोब्ला नैबे मबाइल नम्बर 8472858324 आव थोंजों खौरां लाहरनो हागोन।